हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबोनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। स' आसा खालामो इसोरनि उनाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर नै जोंहा दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा आइजों आंजों ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। टमेट'जों नाजों ओमफ्राय सोर मैदुफुल फिथाइ होनगोन बेखौ जोगोनारसो होनगोन नै। माबा मैदुफुल बेखौ नै फाथोजों संगोन नै फाथोआ। ओमफ्राय फाथोमोन माबा आरोना नारजि, ओमफ्राय नाया नै नै नायाबो ना बिदै। नों दखाननिफ्राय थांनानै फैनायखाय बे खिथु खिथु जागासिनो दा सैमाया मोनामदों, बेदर बेदर मोनामदों बेनाव। जागोन दै बेखौ खावसे। खावसे जागोन। गोमोनसो सानबायमोन आङो। मोनाखै। बारा बेगर गैया माथो ना? ओहो, बेगरा खम, जावैनांगोन थेवबाबो बेखौ। मोजां हाखाबाय सिदा सिदानो। सिखादो मोजांथार जायो, होदो खांख्राबो हानो मोजांथार जायो। लाव फानिलाव खुमब्रा जोगोनार बेगर एक्सट्रा दिहुन फोराननांगोन। जोंनि नाखौ बेनो बेसो सानगोनलै ना, आं आलदा आलदा खिथिनोसै नै। अ बेखौ मैदुफुलजों एवग्लिगोन, बेखौ टमेट'जों। आयु देनजार जाखायो होननायसो जासिगोन ने नैबेहाय। ओमफ्राय नै आं नाखौ न' सिङाव एवबाय आरोना, नाखौ टमेट'जों संसै। ओमफ्राय आइया बायह्रायाव नारजिजों दाउजों संगासिनो आरोना नै। दिनैसो नुलायबाय नामा जोंनि साराय गिदिरखौ? रायजोफ्रा नुथाराखैमोन साराय गिदिरखौ, गोबावथार जाबायमोन। नारजिखौ माथो बारा नुवासै गैया सैमानि। ना बिदै एवनाय। नै बिथिं नाखौ आरामसे एवबाय, ओमफ्राय ओरैजाय टमेट'खौ नै एवबाय, दै होनानै नाखौ होनोसै आरो फिसाजों दावराव। टमेट'आ जा मोजां गोदौखाबाय नै। ओमफ्राय नै नाखौ एवखांबाय, नाखौ आरामसे होनोसै, होमबानो जाबाय आरो गोथावनो। नै ना खर'खौबो एवनानै हरसै आइनो। ओमफ्राय नै ना बिदैया, ना बिदैखौ फ्राय फ्राय एवबोबाय आरोना। आइया नैबे टमेट' होनो थिनदोंमोन, ओमफ्राय आङो बेयाव नाबो होखाबाय होननानै फ्रायखौनो एवनोसै होनबाय आरो। ओमफ्राय आंनि आरामसे फ्राय एवबाय आरोना, जा बेरदेरखायो आरोना ना बिदैया। नै नै ओंखाम जानबाय, ओंख्रियाबो मोनजोब्बाय। नै ना बिदैया जा गोथाव जाखाबाय, आं जि जानो लुगैबाय गुदुं गुदुं। आयै खदै गलायलायबाय आंना। ओमफ्राय नैबेयो दहाय फुंनि मथर आलु, ओमफ्राय बैयो मानिमुनि भाजामोन आरोना। नै आइनाबो नारजिजों दाउजोंआ मोनबाय आरोना। नारजिखौ दोलो खालामाखै आरोना, ओरैनो जास्ट एसेल' होदों आरोना, ट्राय ट्रायल' होदों। दा मोनजोब्बाय नै ओंख्रिया नारजि दाउ, ओमफ्राय नै बाहाय मैदुफुलजों ना खर'जों। ओमफ्राय बेथ' ना बिदै, बेहा टमेट'जों नाजों। स' लोगोफोर दायो मोनजोब्बाय आरोना, दायो जानोसैल'। दा आइआ मामिखौ लागासिनो आरोना बायहेरायाव। नै आइआ आरामसे मामिखौ लागासिनो, मामियाबो आरामसे उन्दुदों उदै नुजालायनायनो नै दलदल'नो। दहायो बिब' लादोंमोन, बिब' लानायावनो जोंहा आइजों आंजों ओंखाम ओंख्रि संनो मोन्दों आरोना। ओमफ्राय दा मामिया गाबनानै आइआ लाफिनबाय आरो नै मामियाबो जा रायलायबाय थायो नै, आं भइस होदों नालाय। उदै नायलायलायनाय जाखो खुगाया खोमा खुगाया। दासो खोब्बाय खुगाखौनो नै।